खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 जुलाइ रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा मुवा बेसाद बायनायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रां थगायजानो हागौ। वृष राशि। समाजनि मोजां हाबा मावनायनि फारसे नोंथांनि साननाया जौगालांगोन। गोसोआव गोग्गो सानस्रि बेरखांगोन। मिथुन राशि। नोंथांनि अहंकारानो नखरनि धोन जोबस्रांनायनि जाहोन जानो हागौ। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। कर्कट राशि। गावनि आंगोनिफ्राय बेसेनगोसा बेसाद मोननो आसा खालामगोन। गोसो सिङाव बेले-बेजे साननाय सोमजिगोन। सिंह राशि। नोंथाङा नाजानाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। नखराव धोन आरजिनानै लानो हागोन। कन्या राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोरा मोनसेबो जाफुंनाय नङा। असान्थिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जागोन। थाखानाय धोनफोरा गोमालांनो हागौ। गाज्रि सान। वृश्चिक राशि। नोंथाङा सोरजोंबा जुलिनि रादाय खानो हागोन। नखराव गोदान मोनसे रंजाखांनाय फैगोन। धनु राशि। गोनांथार खामानिनि थाखाय नोंथाङा गोजान लामा दावबायनांनो हागौ। देहाखौ जोबोद मेंखांनाय मोनगोन। मकर राशि। नखरनि बेले-बेजे थासारिया नोंथांखौ जोबोद जिंगायाव खोख्लैगोन। दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। कुम्भ राशि। नोंथाङा गोसो सिङाव सोरखौबा मोजां मोनखोमानानै थागोन। उसुखुथुजोंनो समा बारलांगोन। मीन राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन। रांखान्थि बिथिङाव जौगागोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।